आरो बिसोरो बेबायदि फोसावोमोन। माखौ फोसावोमोन? जेरै दाउसिनफ्रा सम जानाय लोगो लोगो बासा बोनानै गावनि दाउ गावनि बिदैफोरखौ बाहाय दैयो आरो बेहाय गयो, गनानै बिनिफ्राय दाउदैनिफ्राय दाउसा ओंखारनानै बेनिफ्राय बासानिफ्राय बेरग'नानै बेरायलाङो। बेबायदिनो सम जानाय लोगो लोगो बे बासाया बारजों गोग्लैनानै हाद्रि जाफिनो। बेफोरखौ लानानै बिसोर रुजुना बुङो। बेबायदिनो मानसिनि जिउआवबो दान्दिसेनि थाखायल' बे मोदोमाव थाफैयोल', आरो बे मोदोमाव थाफैनानै सम जानाय लोगो लोगो, बोथोर जानाय लोगो बे गावनि मोदोमखौ नागारनानै बे जिउआव रुंग'ना थाङो। बे दाउसिननि बाथ्राफोरखौ रुजुनानै खोन्थायोमोन। बेनिखायनो दान्दिसे मानसिनि जिउआ बे बाथ्राया मोदोमाव थाफैनाय बायदिल'। बेनिखायनो जिनाहारि खालामनाय फाब नङा होनना सानोमोन। दान्दिसे बेबायदि दाउसिनफोर गावनि बिदैखौ बै जायगायाव दैनानै आरो बेनिफ्राय गनानै बेनिफ्राय फिसा रुंग'नानै बे बासाखौ नाङा खालामनानै बे गारनानै थांफिनो। बेबायदिनो मानसिया बे दान्दिसेनि थाखाय बे गावनि मोदोमाव थाफैनाय जिउआव थाफैनानै सम जानाय लोगो लोगो बे गावनि मोदोमखौ नाङा जानानै बियो सम जानाय लोगो बे जिउआ रुंग'ना थाङो। बेबायदिनो बेखौ मावनाया, पाप मावनाया, जों सिखाव खावनाया, जिनाहारि खालामनाया जेबो नङा। बे जेबो मोदोमा जेबो नङा, बे हाद्रिसो। हाद्रि जिनाहारि खालामनाय मा जानो? बिदिनो बिसोर बिदिसो लिरनानै बिदिसो बिसोरो फोसावोमोन। जायनि थाखाय डमिनिक अन्तमा सानसेखालि बियो हाग्राबारि गेजेराव बियो गोबां उखैजानानै हन्थ हर गेजेराव बे झारनाबारि गेजेराव हाग्रा मसालाफोर गिथाव बाथाव खोमसि दासि बे जायगा हाग्राबारियाव हारसिं थानानै बेयो उखैजानानै बिनो थांदोंमोन। जेब्ला बियो जिसुनाव आइ मारियामनाव बियो, अब्ला बिसोर सोरगोनिफ्राय खोमसि दासि हर गेजेरावनो हर गेजेराव जिसु आरो मारियाम सोरगोनिफ्राय जोंब्लावनानै बिनि खाथियाव फैबाय। मारियामनि आखायाव तलवार दंमोन। डमिनिक गन्जनि जारिमिनखौ फरायब्ला मोनगोन। गोथार डमिनिक गन्जरा तलवार दंमोन आरो बे तलवारखौ उखैहाब गांहाब बिनाय दिनै डमिनिक गन्जनि आखायाव मारियामा गथायबाय। जेब्ला गथायनाय लोगो लोगो बे तलवारनि आखाइ रजारि जाबाय। बे रजारि बाला जाबाय आरो बे समाव स्वयं जेराव बिमा मारियाम थायो, जिसुआ बै थाफैयो अननाय। बेनिखायनो बे समाव मारियामा बेनो प्रथम रजारि साननो फोरोंग्रोबाय। डमिनिक गन्जनि प्रथम रजारि माला बेखौ साननो फोरोंदोंमोन। आरो बे प्रथम रजारि माला साननायनि उनावहाय जाय डमिनिक गन्जना रजारि माला सानो, मालाबाबो रजारि सानफेराखैमोन, स्वयं बियो तलवारा बियो रजारि जाबाय। बेनिखायनो आइ मारियामनि फारसे आखायाव जोङो लावथि लानानै बे तलवार हादरखौ फेजेननो, नरकखौ फेजेननो, मोदायखौ फेजेननो मारियामनि आखाइफ्राव बबेबा लावथि लानाय नुगोन। बियो बे सोरगोनिफ्राय फैनाय तलवारखौ फोरमायदों। जाय डमिनिक गन्जनजों नुजानाय बे तलवारा बेखौ फोरमायदों। आरो बिनि आखायाव तलवार जायाखै, बियो रजारि माला जादों। जाय रजारिखौ प्रथम बियो बुहुमनि थाखाय बियो बुहुमा दलद थाखाय बांग्रि मावजोबदों, गासैबो बुहुमानो गिख्रंजोबदों। बे रजारिनि दिनाव बेसेबां पावार दं बे रजारियाव। डमिनिक गन्जना जेब्ला बे रजारिखौ प्रथम सानो, जायफ्रा बिनि जारिमिनखौ मिथिया, जेबो मिथिया, जोंनि खाथिफ्राबो मिथिया, नाथाय बे प्रथम बेनिफ्रायसो बे रजारिया प्रथम डमिनिक गन्जनिफ्राय स्टार्ट जादों आरो बिनि रजारि मालाखौ बियो प्रथम दिहुनदों। खृष्टान जायगाफोर बिनि जारिमिनखौ बुंजोबनो थाखाय सम लायो। दा लोगो बादिबा मारियामनि सोमोन्दै बबेबा जायगाफ्राव जुदि आंनो 4 घन्टा 5 घन्टा सम मोनोब्ला बेहाय होनाय जायो। दा जायगाफोर दिनै डमिनिक गन्जनिफ्राय जोङो बे बिनायनिफ्रायनो बे रजारि मालाखौ जों मिथिबोदों। आरो अनजागाफोर, जाय हाथियारखौ लानानै जुद्ध नाङो, हाथियारखौ लानानै दावहायाव देरहायो, बेबायदिनो बे रजारि मोनसे मोदायनिफ्राय, संसारनिफ्राय, गाज्रिनिफ्राय देरहानायनि हाथियार। रजारिया बेखौसो फोरमायदों, ओरैनो समायनायनि थाखाय नङा। रजारि माला बिनाया बियो मोदायफोरनिफ्राय, गाज्रिफोरनिफ्राय, नरकफोरनिफ्राय, बेबायदिनो गिथाव बाथाव जेंनाफोरनिफ्राय देरहानायनि। जेरै मारियामा सोरगोनिफ्राय बियो हाथियारखौ लानानै डमिनिक गन्जनि आखायाव होनायाव जेरै बे रजारि जालाय हाथियारनि उनाव तलवारनि उनावहाय गोजौ गोबौ थुंग्रिया बिनि आखायाव लादों आरो बे रजारि जादों। अब्ला बे गोथौ मिनिङा बिदों बे गिथाव बाथाव सैथानफोरखौ, गिथाव बाथाव अलखदखौ, गिथाव बाथाव जेंनाखौ, गिथाव बाथाव न'खरनि जेंनाफोरखौ, जायनि न'खराव सानफ्रोमबो रदारि बिबाय थागोन मिसि फिसाय गथ' गथाय न'खरै, बे न'खरनि गिथाव बाथाव जेंनाखौ बे गिथाव बाथाव हाथियारजों फेजेननो हागोन। हालेलुया, हालेलुया। बेनिखायनो अनजागाफोर बुहुमा मावग्लुंदों, बुहुमा गिखांदों, सैथाना गिखांदों। सप्तम रजारि खालामनायाव, बिमानि फोरोंनायाव, बे जमारि गमजना बे रजारि साननायखौ खालामजेननायाव, बेनिखायनो जोंबो दिनै बुजिनायखौ दाबाव हाथाब्लाबो सानफ्रोमबो बि फुङाव हायाब्लाबो नों बि रजारि बि गोबां रजारि साननाय बे न'खरफ्राव गैया, जायनि थाखाय नामावल'। बेनिखायनो अनजागाफोर आं गुरै खावलायो रजारि बिनो थाखाय। आं जानो हागौ नोंथांमोननि दर्शकनि सोमोन्दै बिजिरबोदों आरो रिटिनि सोमोन्दै बिजिरदों, नाथाय गोबांथार अनजागाफोर समाव अलखद आंनि जायगायाव हथ' हरावबोथ' बेनिफ्राय बांसिन जायो। दा हरावबोथ' नोंसोरो गोबांथार फांसन जागोन आरो हरावबो आं मैया हराव बुङासै, दाखालि साननैसो बुंबाय, हरावबो बेनिफ्राय बांसिन जायो। बेनिखायनो अनजागाफोर दा हरावबो नोंसोर फैबावगोन नामा? फैबावगोन नामा? सोर सोर फैगोन आखाइ देखांदों? गैला। आंलाय हराव उन्दुनो मोनगोनसो सानदोंमोन। आं गाबोन अखानायब्ला न' सोनाव अखानायै रिस्ट्रिक्ट न'आव दंबायो, आं बेनिफ्राय क'क्राझाराव दङ, आं बेनिफ्राय गवालपारायाव दङ, सानसेबो रेस्ट गैया। नाथाय नांगौ नोंसोरनि बिनाय, आंहा बोलो गैया, नोंसोरनि बोलोजोंसो। हालेलुया। अनदागाफोर जोंनि भैरबखुन्द'जों सोरबा सोरबा बेरायनो थाङोब्ला खोनास, अननानै रंजारि गैया दाथां। मोनसे दालाङाव भैरबखुन्द' खाथियाव, मिसन खाथियाव 90 जन मानसि जाबाय थैनाया। सम्मुख बादि बलेर' गारियाखौबो बोलाङो, सोरबा स्कुटिया लासै सोलांब्लाबो बेखौबो बोलाङो। मानो बाहाय गाज्रि आत्मा दं। गोबां इसोरनो जौ लोंग्राफोरखौ बांसिन बोयो। जौ लोंग्राफोरनि मैखौनो थाब थाब हाबनो बोलो मोनो। जायफोर जौ लोंग्रा अनजागाफोर बियो गोबाव जोरा आरो बे जोबनाय बोथोराव बेनाव हाबजोबसिगोन। दा बेनिखायनो जौ लोङै लोङै भैरबखुन्द' पिकनिक जाना फैनायफ्रा 90 जन जाबाय। जौ लोङैफोरनाव रावबो एक्सिडेन्ट जाया, जौ लोङैफोरनाव हाबनो हाया गाज्रि आत्माया। दा बे जौ लोंग्राफोरनाव हाबबाय, लासै बिसिम मोननाय लोगो लोगो सालायबोयो, बोरै थाङो सम्भबारि गोग्लैयो, दालाङाव थैयो। हिन्दु खृष्टान, खृष्टानबाबो रजारि खालामा, खृष्टानबाबो रजारि लाया। अनजागाफोर आं नोंसोर दाखालि खोन्थादोंमोन, सानै बाप्टिस्ट चार्चनि आइजो आंनाव बेनो फैनायाव सानसेखालि, अब्ला बिसोर काउन्सिलिंआव आं बिसोर खोन्थादों, आंनाव बाप्टिस्टफोर, लुथारिफोर, खाथि हिन्दुफोर बिराद काउन्सिलिंनि थाखाय फैयो, सोरबा सिस्टार फादारफोरबो फैयो काउन्सिलिंनि थाखाय। उफाय गैया, इसोरा मा होदों बिसोरनो खोन्थाहरो। आरो बेनिफ्राय आं बिसोर बुंदों, नै आब'मोन, नोंसोरो नैबेखौ बे बेनेडिक रजारि, बेनेडिका मानि मोदायफोरनिफ्राय, जायनि न'खराव न' लुदोंब्ला, जायनि न'खराव वाल होदोंब्ला, जायनि न'खराव सोरगिदिं न'नि थाखाय नोङो वालफोर होदोंब्ला बेनेडिक मेडेल बा बेनेडिक क्रस फबनांगोन। जोंनाथ' फादार प्रब्लेम होनदों, बे न'खराव बे बांग्रिजोंब्लाबो बे न'आ खुलुमनाय नङा, बे न'खराव दायना अजाबो हाबनाय नङा, बे न'खराव जिबौबो हाबनाय नङा। बेनेडिक बिराद पावारफुल बेनेडिकआ, बेनेडिक क्रस दोननो थिनदों, बेनेडिक नोंनि न'खराव दोननो थिनदों, बेनेडिक रजारि लानो थिनदों। बेनेडिकआ मोनसे पावारफुल मोदाइया। बेनेडिक होनबानो बे बेनेडिकखौ बिराद आन्दाज लानाय होसोयोमोन, उन थाबायफायोमोन, बे जेराव थाङो मोदाया हाबो। नाथाय बे मोदायफोरखौ फेजेनजोबो, बे गोथारमोन। जेरै गोथार जस मोदायफोरखौ, सेन्ट माइकेला जेरै मोदायफोरखौ होखारो, आरो बेनेडिक सासे गोथार बेनेडिकजों बेबायदि इसोराव थानानै, ओंखायनो बे बेनेडिकनि बे रजारियाव खालामदों। दा बेयो अलिभ दंफांजों बानायनाय, जेरै मागदाला मारियामा अलिभ थावजों, बेबायदिनो अनजागाफोर अलिभनि थावजों जिसु ख्रिस्टनि आथिङाव खुदुमनानै गाबै गाबै निमाहा बिदों। दाम गोसा अलिभ आरो अलिभ दंफांनिफ्राय बे रजारिखौ बानायदों, आरो बे जेनेबा बेनेडिकजों बानायदों। आरो बे बेनेडिक, बेखायनो बे सानसेखालि आं बे आइजोखौ बिसोर बुंबाय, आरो बुंनाय बे रजारिखौ स्कुटियाव लाना थांदों। भैरबखुन्दनिफ्राय बिसोर फैदोंमोन अनदागाफोर। भैरबखुन्दनिफ्राय फैनाय समाव बिमा बिफाफोर जेब्ला भैरबखुन्दनिफ्राय फैयो, भैरबखुन्दनिफ्राय जेब्ला फैनाय समाव बिसोरनि स्कुटिया बै दालाङाव 90 जन मानसि थैनायाव बाय गोग्लैहैबाय। गोग्लैबाय, मानसि गोग्लैबाय, मानसि गोग्लैबाय, मानसि गोग्लैबाय, गोग्लैलांबाय, थैबाय, थैबोनानै खाथिनि मानसिफ्रा फैनानै फैबाय, आरामसे गाखोबोबाय, स्कुटिखौ लाबोनो हायाखै। आया, माबोरै सिखांबोनो हागोन? रावबो बे जायगायाव गैलाबाय गासिबो। बै स्कुटिनिफ्राय सासे गुफुर सि गाननाय जोंखौ बोखांनाया सोर मिथिया बहा थांखोथाय बे बोखांग्राया नायगिरबाय बे स्कुटियाव सोर दं? रजारि दंमोन, बेनेडिक रजारि दंमोन। बेनिखायनो जायगाफोर दा बेनेडिक रजारि खायै खायै बे जायगायाव स्कुटियाव थाङो, बाइकजों थाङो, बलेर' गारि थाङो, स्करपिअ'आव थाङो बेनेडिक रजारि खाना लांजोबो अनजागाफोर। आरो बे बेनेडिक रजारियाव नोंसोर थाङोब्ला अनजागा बेनि दामा जिहेथु बिराद दाम, $20 लादों, 1600 थाखानि। आरो बेनिखायनो अनजागाफोर सोरबाफोर बेनेडिक रजारि नांगौब्ला नोंसोर लानो हागोन। आरो बिबाय था, आरो बे बेनेडिकआ पावारफुल रजारि। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। सोर सोरनाव बेनेडिक रजारि गैया आखाइ देखांनाय? बे बेनेडिक रजारि आयो गोबावनो गैया, बे 1600 थाखा नङा, बेखौ एसे दामावनो बेनि खमसिनाव मोनगोन। नाथाय बेखौ जानो हागौ नोङो 50-60 बबेबा जायगायावबो मोननो हागौ। नाथाय बे गोथार जायगायाव थाङोब्ला हारसिं थांबा 10 लाखबाबो नोङो रोंनाय नङा, थांसिननानै 10 लाख थाखा लाबाबो गोथार जायगायाव। सोरबा सोरबा गोथार जायगायाव जेरावबो थाङो, आंबो इसोरनि अननायजों बे जायगायाव थांनो मोनबाय आरो बे गोथार जायगानिफ्राय बुस्थुखौ मोनबोबाय। नांगौबा नोंसोर दा लानो हागोन। हालेलुया। आङो नोंथांमोननो दहाय बुंदोंमोन ना, आइमारिनिफ्राय आहारनिफ्राय गाइखेरा गनानै बे हाजोआ दा गुफुर जाना दं, आरो मिल ग्रथ'। आरो बेनिफ्राय बिशपफ्रा फादारफ्रा बे गाइखेरनि पाउडारखौ हरो। आरो बे गाइखेरनि पाउडारखौ मोननानै सोरबा उदैयाव अपारेसन जानाय, सोरबा बिदिनो गथ' मोनैफोर, सोरबा गेस्ट्रिकफोर, सोरबा केन्सार जानायफ्रा बे गाइखेरनि आइमारिनिफ्राय गनाय गाइखेरनि पाउडारखौ दै आसि होनानै गोबां सोखा जानायफोर दं। आंनाव पेकेट मोननैल'सै दा, आं लाबोनो बावदों। दा जर्दाननिफ्राय दै बेबो दं, आरो मोसौनि लावथिजों मोननाय बे अन्थाइनिफ्राय दैया दं। नाथाय बे अन्थाइगाफोर दा नोंसोर जायफ्रा नांगौ मालाबा मोनगोन। दा बिमा बिफा बिनानावफोर आं बेखौ मिथिहोबाय। दाहाय उनावहाय ब्रेक टाइमाव नोंसोर मोनगोन, दानि नङा। दा मोजाङै खोनासंदो अन्थाइगाफोर। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। जाय आइमारिनि सोमोन्दै, आइजोनि सोमोन्दै आं बिजिरगासिनो दं, गोलाव बाथ्राखौ बिजिरा जासिनो। दानि समाव जोङो बेखौ बिजिरनाय उनावहाय जोङो ब्रेक लासिगोन। लोगोफोर मोजाङै खोनासंदो आरो थांलाय फैलाय जा खालामसै। बिमा बिफाफोर हिनजावफोरखौ माजों रुजुयो? बिबारफोरजों रुजुयो। आइजो एबा हिनजावफोरनि गैयाब्ला बे संसाराव समायानो। हिनजाव गैयै न'खराव नायनायसाय मैला जाजोबगोन, दाखोर जाजोबगोन, दाउखिया खिजोबगोन। हिनजाव गैयै सोरबा रायजो जानाय दं नामा? हारसिं दंना गैया? हिनजाव गैयै न'खराव सान्थि जाया। जेरै बिबार बागानाव बिबारा बाराब्ला समायना जाया। आं जायगाफोर एदेनबारि बागानाव जेरै इसोरा गासैखौबो दानानै समायना खालामदोंमोन, नाथाय आदमजों गोरोबनाय सासेखौबो मोनाखैमोन, जायनि थाखाय बे एदेनबारि बागाना खंख्ला जाना दंमोन। बे जादों आइजो बे हिनजाव गैयिनि थाखाय। जाय एदेनबारि बागाना एसे मोजां समायनाजों दाजाबाय, जिब जुनारफोर आदमजोंबो गोरोबा, बै मैदेरजों, बै गराइजों, बै दाउजों बेजों समान गोरोबनाय गैया रावबो। बेखायनो इसोरा सानसेखालि बे आदमखौ आलो आलो फुथुदों। हालेलुया, हालेलुया। जेरै बेनिफ्राय फुथुनानै बेनिफ्राय खामि हाराखौ दिहुनबाय, आरो बेनिफ्राय सासे नायनो मोजां आइजोखौ दिहुनबाय, आरो बेबो इसोर बादिमोन। आं आगोलाव बुंदोंमोन ना, आदमारि हौवाया ड्रेस दंना गैया होनदोंमोनलाय? ड्रेस दंना गैयामोन? जोंनि बादि दंना गैयामोनलाय? गैया। लांथियामोन दा आदामारि हौवाया लांथिया नंगौना नङामोन? आदामारि हौवाया लांथिया नङामोन। बिसोर ड्रेस दंमोन। बे ड्रेसा जोंनि बादि नङा, बे ड्रेसा स्रांजों जोख्लोबनायमोन। स्रां बिफां जेरै जों स्रां, जिसुआ बुंदों स्रांखौ दादों। Let there be light, स्रां जाथों। इसोर स्रां आरो स्रांखौ मोजां नुदों, आरो बिदिनो स्रांजों जोख्लोबनायमोन। जायगाफोर आदमा इसोर बादिमोन, बेयावबो इसोर बादिमोन, फाप गैयामोन, गोथारमोन। बेखौनो जों बिसोर मोदोमखौ स्रांजों जोख्लोबनायमोन। जेब्ला बिसोरो बे आदम आरो हेवाया इसोरजों दाजानाय बे स्रांजों गावसोरनि मोदोमखौ लांथिना मिथिया, जेब्ला बे थाइसे फिथाइखौ जायो अब्लासो बे दिननिफ्राय बिसोरो गावसोरनि मोदोमखौ लांथिना सिनायदों। दंफां बिलाइ बिगुरजों सिथाबनानै बिगुरखौ होथेनानै दन्दराव थाखोमादों अनजागाफोर। नाथाय जों आगोलावबो मिथिबाय, बिसोरा स्रांजों जोख्लोबनायमोन। बिसोरनि मोदोमा स्रांजों, जोंनि मोदोमारि गस्ला सना रुफा नङा, बिसोरनि मोदोमा स्रांजों जोख्लोबनायमोन। आरो बिसोर गावसोरनि मोदोमखौ लांथिया मिथियामोन। बे फाप मावनायनि उनावसो बिसोरनि स्रांआ गोमादों। पाप मावोब्लासो बिसोरनि बे सांगा गोमालांदों। जोंबो पाप मावोब्ला बिसोरनि मोननायफोरा गोमायो। जों रिथिखा मोनबाय गोबांथार अननाय निमा होनाय गोसो सोलायनाय, जेब्ला पाप मावगोन जोंनि बे मोननायफोरा गोमालांफिनगोन। जायनाखि रिथिनि उनावहाय माखासे मानसिफ्रा नांलाय खमलाय जायो। रिथिक लानाय उनावबो बियो गोसो सोलायनानैबो मोजां गोसो सोलायनानैबो दिनै सैथाना बांसिन आनजा लायो। मासेनि उनावहाय सातथा मोदाय लोगो लाना फैफिनो, बे हारसिं हाया। बेनि उनाव थानो थिनदों खृष्टान आइ आफा बिनानावफोर। बेनिखायनो जेरै आं दोनदों बे बुहुमा बेसेबां गिदिर खंख्ला जाना दङ। आइजोखौ दानाय उनावथ' बे फिलाप जादों, आइजो गैयाबा फोलेरबो गैया जागौमोन। उनाव इसोरा मिथिनो मोनबाय बे आदबजों आदबखौ गोदो गोरोबथ'नो बिनि गामि गामि हानिफ्राय जेरै सासे आइजोखौ दिहुनबाय, अब्लासो आदमा खुसिजों बेयो बुंदोंमोन, बेयो अन्नायजों बुंदोंमोन, बे आंनि बेगें, बे आंनि मोदोम, आंनि आंनि आंनि। जेब्ला जों अनलायो, इसोरा जेब्ला जोंजों थायो, जेब्लाबो गावनि बिसिखौ गावनि फिसायखौ नागारा, अननायजों बिसिखौ अननायजों गाबज्रियो। जेब्ला सैथाना जेब्ला जोंनाव हाबो, गावनि बिसिखौबो मुगैगोन, गावनि फिसायखौ मुगैगोन, गुबुनखौ लुबैगोन, आरो गावनि फिसायनि सायाव बेरेखा बुंगोन, बिसिनि सायाव बेरेखा फैगोन। नों बादि हिनजावखौ लानानै आं गाब्रबाय, नोंनि साबसिन हिनजावखौ मोनोमोनब्ला साबसिन जागौमोन। गोदो आंहा मोजां मोननाय गोबां हौवाफोर, गोदो मोजां मोननाय हिनजावफोर दंमोन। बेफोर बाथ्राया फैयो बबेनिफ्राय? जेब्ला सैथाना जेब्ला जोंनाव फैयो, बै समाव हाबा जाजेननाय समाव नागारलाया, मोजां मोननाय समाव नागारलाया, अननायनि समाव नागारलाया। आदमाबो जेब्ला गावनि हारानिफ्राय जानायखाय बे सिनायदों, बे गावनि बेगें, गावनि हिनजावखौ सिनायदों, बे आंनि मोदोमजों दानाय आंनि बेगें, जाय खामि हारानिफ्राय दानाय। आं बेखौनो गले गले बुंदों, बिसोरनि आखाइनिफ्राय आथिंनिफ्राय माने बिसोरखौ दायाखै, खार'ना बिसोरखौ अनलायनाय खौसेथि। बिसोर मोजां मोनसे मालाय नङा, बेखौ अनलायनो थाखाय जेरै हिनजाव आरो हौवाखौ दादों। खृष्टान अनजागाफोर, दिनै जों हिनजाव आरो हौवा मानो थाखाय नागारलायो? सैथाननि फाखनाव। जायनि थाखाय आदमा इसोरखौ दुसिदों, नों जाय हिनजावखौ आंनो सोरजिदों नोंनिसो दाय। नों जों इसोरखौ दुसियो। पाप मावोब्ला इसोरा गैया, इसोर दंमोनब्ला आं दिनै मानो बिदि जाखो? इसोरा दंमोनब्ला आं दिनै मानो रसा नांखो? इसोरा दंमोनब्ला, इसोरा अननायमोनब्ला आं मानो नासय जानांगौ? आं मानो बिदि दुखु मोननांगौ? आं मानो रसा नांनांगौ? बेबायदि इसोरखौ दुसियो। पापा जेब्ला मावगोन आरो बे अनजागाफोर बे हिनजावखौ नोंसोर मानो सोरजिया? हिनजावखौबो दुसिदों। जों जेब्ला अनलायदोंमोन, बिसि फिसाय अनलायदोंमोन, दुखुआव सुखुआव आं अनगोन होननानै सहाय लादोंमोन, आखिथाम सोदोंमोन। जेब्ला जोङो हाबायाव गोथार जुलि साख्रामेनाव जों अननायनि गेजेरजों सासे सासेखौ आं नोंखौ दुखुआव अनगोन, सुखुआव अनगोन, आं नोंखौ नागारा, अरायसम नोंनि लोगोरि जानानै आं नोंखौ हेफाजाब होगोन, सहाय खालामगोन, बै समायखौबो बावगारो। जेब्ला सैथाना गैया, सैथाना जेब्ला गैयामोन बे समाव, आरो बे समाव बियो सैथाना फैगोन, अब्ला बे अननायखौ बावगारनानै जोङो सासे सासेखौ दुसिगोन। आरो जेरै दुसिदों बेबायदि अनजागाफोर, मानोना बै समाव जेरै जागोन 2023 बेनो आंनि बेगेनि बेगें। जेब्ला इसोरनि होनाय जिउआ हौवा आरो हिनजावनि गेजेराव थायो, अब्ला आंगोनिबो आंगो अननाय मोजां मोननाया गोरोबफ्लेनानै थायो। बे समाव गोरबोनि बेरखांनाय रावा अरायसम जोंनि खुगायाव बेरखाङो, I love you, I love you बाथ्राफ्रा फैयो। I love you, बे I love you शब्द ओरैनो फैया। सेंग्रा सिख्लानि I love you, बे संसारनि अननाय, हाबानि उनाव गावनि फिसायजों अनलायनायाव बे अरायसम I love you अननाया इसोरनिफ्राय फैनाय। सेंग्रा सिख्लानि I love you हाजार बुंनाया बे संसारनि अननाय, बेहाय अननाय गैया। अनलायग्राफोर, सासे सेंग्रा आरो सिख्लानि अनलायनायाव जानो हागौ बे संसारनि अननाय। आं बेखौनो फोरमायनो सानदों, नायदो नैबे रुथि गरसे आरो बेबो रुथि गरसे, गुरनै गुरनै रुथिखौ जायोब्ला थावना थावा? हेल' हेल' हेल', बे गुरनै रुथिखौ जायोब्ला थावगोन ना थावा? माथो सिरि, नोंसोर रुथि जाना जाया? जाना जाया नोंसोर जायो। बे गुरनै रुथिखौ जायोब्ला जोङो थावना थावा? मा थावबो होना थावाबा होना? थावो ना? जानो गोथाव दा? आदसा, गोरानखौ जों जायो ना माबा मोनसे होदेरनानै जायो? देनाय गिहि बाटार माबा मोनसे होदेरनानै जानाय जाया? बेखायनो आं फुङाव रुथि नाना होयोब्ला गुगिनि खालामना एसे दै होनाय गोरान होबाय थानायखौ बुंबाय थादों, एसे उदैयाव हाबनायनि ना। बेनिखायनो अनजागाफोर, सोरबा रुथिनि गेजेराव बाटार घि क्रिम होयोब्ला बे थावसिन जागोन ना जाया? मा फोरमायदों बेलाय? बे गोरान रुथि सासे सिख्ला, बे गोरान रुथि सासे सेंग्रा, बिसोर सानैजों जुलिनि सिगां मोदोम मोनसे जानायखौ बाहाय इसोर थाया। बिसोरनि अनलायनाया बे अनलायनाय नङा, संसारनि अनजानाय, बे जिनाहारि भाबाव अनलायग्राफोर। नाथाय जेब्ला जुलिनि उनावहाय बिसोरो सानैजों सासे रालाय नङा, बिसोर थार अननाय ख्रिस्ट अनजाग्राफोर। बे क्रिमनि ओंथिया जादों जिसु, बे ब्लेसिं आसिस, बे क्रिम बाटार। होनबा बिसोरनि अनलायनाया नंगौ, बिसोर थार अनलायनाय ख्रिस्ट अनजाग्राफोर। बेनिखायनो जेब्ला बिसि फिसायनि गेजेराव गोथौयै अनलायो, उनाव सैथाननि जिउआव हाबोब्ला "I love you" सिगां बुंनाया जोबथारनो खायसे इंराजि गोरोंफ्रा "I hate you, I hate you"। इंराजि गोरों जायो बयबो, आं नोंखौ मुगैयो, आं नोंखौ सैया, नों आंनि फिसाय दङ, नों आंखौ सानफ्रामबो जौ लोङै लोङै बुयो, नों आंखौ सैया, नोंखौ नोंबादि हौवाजों रायजो जानाया गोबां दुखुसो मोनबाय, नोंबादि हौवाजों रायजो जानानै आं गोबां गाबनांबाय, आं गोबां गोदोनि मोजां मोननाय हौवाजों साबसिन रायजागौमोन, आंहाबो नैबे साबसिन साबसिन दङमोन होननानै बुंग्राफोर दं। बेयो आदाम आरो हवानि पाप मावनायजों समान जाबाय। खृष्टानाव अनजाग्राफोर, जेब्ला इसोरा मानो आदमनो गुबुन हारिनिफ्राय दोननो, आथिं खर'निफ्राय आखाइनिफ्राय मानो दायाखै, खामि हारिनिफ्राय मानो दाया? गुबै ओंथिया दहाय आं खोन्थादों। खामि हारिया गोरोबो, मैखुनजों नांसाबनाय, अनलायनाय, गोरोबनाय, मोदोम गोसो मोनसेयाव थानाय, मानोना बिसोर मालाय नङा। गोथार जुलिनि उनाव बिसोर सानै नंबाव बेदर मोनसे। अनजाग्राफोर, आं मालाबा खोन्थादोंमोना, आं दाखालि खोन्थादोंमोना, बिसि फिसाय मालाबा मालाबा जोंनिया हनिमोन खालामो ना खालामा? सानसेखालि बिसि फिसाय हनिमोन खालामनो थांदोंमोन दा। थाखा फैसा, थाखा फैसा, थाखा फैसा, थाखा फैसा, थाखा फैसा, थाखा फैसा। बे ट्रेनाव गाखोलांदों बिसि फिसाय बम्बेनिफ्राय पुनेयाव टिटिया फैदों। दाखालि खोन्थादोंमोन आं। अ थाखा फैसा, थाखा फैसा, थाखा फैसा, थाखा फैसा, थाखा फैसा, ट्रेनावबो मावलांगासिनो दं। बे समावनो अनजागाबाय, टिकेट, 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 क्यों टिकेट चाहिए? टिकेट, टिकेट बिदों। टिकेटखौ मानो? टिकेटखौ नायबाय, होबाय, "ओ ये आपका, आपका तो नाम बानाबास।" औ बे समाव रिचार्ड, रिचार्ड, रिचार्ड माबा आरो बे रिचार्ड फार्नान्डेज। "ये आपका, ये कौन है?" "ये मेरा दीवानी, मेरा पत्नी।" "उनके लिए?" "अरे, उनके लिए क्यों टिकट चाहिए? आप बैठिए। आप शादीशुदा?" "जी, मैं भी शादीशुदा। बैठिए।" जरा बुझा बाबा, माबाया पैसेंजरा, "हम दोनों 3 दिन के पहले शादी हुआ था, नया नया शादी हुआ। शादी होने के पहले फादर हम दोनों को समझाया था।" हाबा जानायनि सिगां जोंनि फादार सानैबो बुजायदोंमोन, नोंसोर सानैजों मालाय नङा, नोंसोर सानैजों सासे। बेनिखायनो जोंनो टिकेटआबो गांसे, मानो गांनै गांथारनांगौ? हा हाबा जानायनि सिगां जोंखौ फादारा बुजायदोंमोन, नोंसोर सानैजों मालाय नङा, नोंसोर सानैजों सासे, बेनिखायनो टिकेटआबो गांसे, जों मानो गांनै गांथाम लानांगौ? जाव। बेबो खृष्टानमोन, बे बाइबेल बुंलायनायखाय अननानै, नङाबा फाइन लासिगौमोन। नाथाय बिदि होननानै बिसोरखौ टिकेट गांसे लानो थिनाखै दै, मालाबा देमलो मोननाय बाथ्राखौ हमजागोन। नाथाय बे बाथ्रा नङा। टिकेट गांसेनि ओंथिया जादों जुलिया खेबसेल', थैनायाबो खनसेल'। जुलिया खनसेल', थैनाय उनाव सोरखौबा लानाया बेलेग खोथा, नाथाय जुलिया थांनानै थानाय समाव खनसे, बेखौनो टिकेट गांसे। अनदेगाफोर, जों आरोबाव गुबुन गुबुनखौ आरो बे लुबैफिननाया बे मोदोमनि लुबैनाय, संसारनि लुबैनाय, बे थार अननाय नङा। अनदेगाफोर, इसोरा जेरै बिमा बिफा बिनानावफोर, फारसेनि हिनजावफोर जेरै बिबार बादि गुरै गोसो, आरो बेनिखायनो सैथाना हौवानिख्रुइ हिनजावखौ सिगां फाबाव खाबु मोनदों। मानो मिथिगौ हौवाफोरनि गोसोखौ? आं दाखालि बुंदोंमोन ना, हिनजावफ्रा लाखोमानो हाया गोसोखौबो, खायसे खायसे हमथानो हाया आरो गुरै गोसोखाय। आं दाखालि मानो सोङा, हौवाफ्रा गोसोआ गोरा आरो खोथाफोरखौ बिराद लाखथाबो, आरो बिनो मानि थाखाय हौवाफ्रा खाथि हिनजावफ्रा लाखथाबनो हाया? माने हिनजावफ्रा गलसुथि गैया, बेनिखायनो बिसोर खोथाखौ लाखिनो हाया होननानै। सोरनाव गलसुथि गैया? गोदौ दांनाय। हेल', गलसुथि दंना गैया हिनजावफ्रा? दां, मोजाङै दां, गोदनाखौ दां। दंब्ला बिखां जाखांदो। बे दंब्ला थाखा थफ्ला, बेनाव गोलोमदिसो बेयो। हौवाफोरनाव गलसुथि दंना गैया? हौवाफ्रा दांदोलाय। दं। सोरबा सोरबा गावनि गलसुथिखौ दांफेराखै दासिमबो। दंना गैया? गैयाब्ला नोङो हिनजावसो दां। दं दा? दङ। जोंनाव कारगिलाव दं, कारगिलाव दं। नोंनाव दं दा? जोंनाव माने खोथाखौ लाखिनो हायो। खायसे खायसे हिनजावफोरनिफ्राय मोजां बाथ्राखौ खोन्थानो गियो फिसायफ्रा, माने बे दानो खोन्थाफ्लांगोन ना, परिस्थिति गैया नालाय। नाथाय मोजां बाथ्राफोर सावरायनो नांगौ बिसि फिसायजों, हारसिङै डिसिसन लानो नाङा, अब्लासो दावराव जाया। गोबां न'खराव बिसि फिसाय सानलाया, गावनि बिमा बिफा बिदा फंबाय बिदा मोजां सावरायलाया। दानि गथ'फ्रा बिमा बिफाजों ओंखाम जालाया, बेबायदि न' सिं एसे एसे थानानै मबाइल नायबाय थायो, जायनाखि माखासे खर' गाज्रि जायो। दिनै जोंनि बिमा बिफाफोरजों मोजां बाथ्राफोरखौ सावराया, बिसि फिसायजों मोजां बाथ्रा, हारसिङै बिसिया गुबुन सानो, फिसाया गुबुन सानो, आंहा बिदिखौसो मोजां मोनो, आंहा बिदिसो जानांगौ, सानैजों दुखु मोनलायो, खोथा गोरोबलाया। नाथाय जेब्ला गोरोबलायनायजों निस्सय हाबाखौ मावगोन, आवगायलांगोन, बे न'खराव जसेब जिसुमारि न'खर जागोन। नाथाय जोंनि गोबां न'खराव बे मुंसे गोरोबलायनाय, एसे हगदावलायनाय, एसेयावसो बाहाय जालायनाय, बेफोरनि बे अनलायनाया बहा थांगोन? बै समनि गोदोनि समाव हाबा जानायनि समाव अनलायदोंमोन, नाथाय गथ' गथाय साथाम साब्रै जानाय उनाव बे अनलायनाया गोमालांनायाव बे जमा बिसि फिसाजों गोरोबलायनाया फैयो। नाथाय अनलायग्राफोर बे न'खराव इसोरनि अननाया थाया। बेखायनो बिमा बिफानाफोर, नाथाय बाइबेला जोंखौ फोरमायदों जेसेनागिनि टेक्न'लजिया 18-20 फोराव गोदोनि जानायफोरखौ नोंसोर अनसायखांनो नाङा, गोजाम बिसयफोरखौ बिजिरबाय थानो नाङा। गोदोनि जानायफोरखौ बिसोरो जायफोर गावखौ दाय आरो गोरोन्थि गैयै बायदि खालामनानै गुबुननि गोरोन्थिखौल' नुसोरो, दाय हमनानै बिजिरो, बे खौसेनि न'खराव गावस्रायो। अनलायग्राफोर दिनै जोंनि न'खरखौ माने गावस्रालांदों, जोंनि न'खर माने अनलायनाय गैया, गथ' गथायजों माने अनलायनाय गैया। जों गोथार न'खर दानो लुबैयो, मारियाम न'खर जिसुनि न'खर होननानै जों बयबो हास्थायो। दिनै गोबां न'खराव दिनै नांलायनाय खोनायो, बुलायनाय खोनायो, अरफालायनाय खोनायो, खारलांनाय खोनायो, गावनि फिसौखौ गारनानै, गावनि फिसौखौ गारनानै गावनि न'खरनि गासै सम्पतिखौ सिलिंखार खालामनो लुबैयो। लोंनाय जानाय फैनायजों बिसिया लुबैयो जेब्लायबो फिसायखौ जौगालाङो, नाथाय सानफ्रोमबो जौ लोङै दिनै न'खराव गोजोननाय गैया। नों गोजोनदों जौ लोंनानै, गोजोनदों नों जुवा गेलेनानै गोजोनदों, नाथाय बे न'खराव गावस्रालांदों, गावनि इसोरनि गोथार न'खरखौ थेर बेथेर खालामदों। इसोरा नोंनो हरदोंमोन बयखौ, इसोरा नोंनि दारैनो बे हादरखौ गोजोनै लाबोदोंमोन, नोंनि दारैनो बे हादराव असान्थि। बेखायनो गोसो सोलाय। आइ आफा बिनानावफोर, गावखौनो बे रिथिगाव फैबायब्ला नों ओरैनो फैयाखै, नायनो फैयाखै, नों गावखौ सोलायनो थाखायसो फैदों, जिसुजों रायलायनो फैदों। बेखायनो अनलायनो आइ आफा बिनानावफोर, बे हादराव नोंनि न'खराव सान्थिब्ला हादराव सान्थि, नोंनि न'खराव खौसेब्ला हादराव खौसेथि। आंनि न'खरावनो बिसि फिसाय गथ' गथायजों जेब्लायबो नांलाय खमलाय जायोब्ला, सासे सासेखौ आलादा हौवाबायदि दुसिलायोब्ला बे न'खरा अर जोंब्लावगोन, बे न'खरा गावस्रानांगोन, जोंनि मन्दिरै गावस्रानांगोन, हारिसाव गावस्रानांगोन, हादराव गोजोननाय गैयै जागोन। अनलायनाय न'खर दादो, गोथार न'खर दादो। हालेलुया, हालेलुया। खायसे आइजोआ फिसायखौ बुंनो सानो, नोंजों हाबा जानानै आं गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय, गुबुनजों हाबा जादोंब्ला आं साबसिन गोजोननाय मोनगौमोन। बे बाथ्राया नोंनिखौ दा फैसै, बे बाथ्रा दा फैसै। हौवाजों हौवाफ्राबो बुंनो सानो, नोंबादि हिनजावजों रायजो जानानै आं गावखौनो गाब्र'बाय, बे हौवानि खुगायाव दा फैसै। बे न'खर नङा, बे न'खरा न'खर नङा, इसोरनि न'खर नङा, बे न'खरा मोदायनि न'खरसो बुंजागोन। नाथाय जों सानफ्रोमबो जे न'खराव गोबांथार इसोरनि बोर मोननाय, बे न'खराव बांसिन आनजाद जागोन। जे न'खराव धोरोमनि खामानि मावग्रा, बे न'खराव गोबांथार मोदाया नेरनाय सिंह बादि थाबाय थागोन। दिनैसो नोंसोर रिथि लाबाय, मोजां न'खर दानो थाखाय थांखि लादों, आं जौ लोंला होननानै थांखि लादों। नायदो आरोबाव नोंखौ नासयनो लोगोफ्रा नेगासिनो दं, लोंग्रा लोगोफ्रा जमगासिनो दं बेनाव थानानै। दिनै नोङो गावनि बिसिनि, दिनै नों गावनि बिखुनजोनि, गावनि बिमानि, गावनि बिफानि बुंनायाव, गाबै गाबै बुंनायाव नों गोसो जादोंमोन, आं दिनैनिफ्राय जौ लोंला सानदोंमोन, दिनैनिफ्राय आं दिनैनिफ्राय बिसिखौ बुलिया, आं सानदों दिनै फिसायखौ गारनानै आं गोजानाव थांलिया, आंनि फिसाफोरखौ आं अनसिगोन, फिसायखौ अनसिगोन थांखि लादों। नाथाय नेगासिनो सैताना बबेबा खनायाव बेनिफ्राय देरहानो थाखायब्ला नों गरै जादों, अनलायग्राफोर दुनिया नांथाबदों। मानोना नाथाय जों सानफ्रोमबो बेखौ मिथिलानाया गाहाम। गुबुननि गोरोन्थिखौ आसि खोन्थानाया, गुबुनखौनो जों बिसार खालामनाया मालाबा बे न'खरा गोजोननाय फैया, बे गोथार जानो हाया। मोनसे गाहाम अननानै जों बयबो जोख्लोब जोबै लांदां न'आव हाबसोना थानाय बायदिसो, जोख्लोब जोबै लांदां न'आव हाबसोना थानाय बायदि, गुबुन गुबुना गुबुनखौ फुरा नुगासिनो दं। बेखायनो गावखौनो होखोमाना लादों होननानै सानना लानाय गोरोन्थि। बयबो जोख्लोब जोबै लांदाङाव जों दं।